खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिटिआरनि सिमना कमिसननि मासिगिरि पि बार्माया गैलिया। उफेरा बिसायख'थियाव उदाङै गियालासे भट होनो एबसुआ खावलायदों। बिश्वजित दैमारिखौ नंखाय केस होनायनि अजद होदों मनेस्वर बसुमतारीया। आसाम गोरोबथा मावफुंनायनि गोदान कमिटिया गिबि मेल जथुमदों। 3 दाननि गेजेराव रिपर्ट होगोन। आसामनि दरसे गामिया अरुणाचलाव हाबहैसिगोन। 15 नभेम्बरनिफ्राय गामि गामि थांना कभिड भेक्सिन थुगोन। अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाइखौ डिएसपि महरै थिसनगोन। दानिया आबुं रादाब। बिटिआरनि सिमना कमिसननि मासिगिरि आरो आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि पि बार्माया आरो गैलिया। गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोबथा हां नागारबाय बारग' IAS अफिसार पि बार्माया। पि बार्माया गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव दिनै फुंबिलियाव गावनि जोबथा हां नागारदों। मिथिनो हानाय बादिब्ला कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो बिटिआर सिमना कमिसननि मासिगिरि पि बार्माखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थिसनथाय फाहामथाय होनाय जादोंमोन। नाथाय दिनै फुङाव जोबथा हां नागारो। मख'नो गोनांदि पि बार्माखौ 2013 मायथाइनि जुलाइ दानाव आसामनि चिफ सेक्रेटारि महरै थिसनथाय होदोंमोन। बेनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोर, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि गेजेराव जानाय बिटिआर गोरोबथानि सिमना कमिसननि मासिगिरि थिसनथाय होदोंमोन। नाथाय बिटिआरनि सिमनाया सुस्रांजानाय सिगांनो मासिगिरि बार्माया अबथिरा रुंसारि जालांबाय। बारग' IAS अफिसार पि बार्माया दिनै फुङाव अबथिरा जिउ गोमानाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो बिटिआरनि सिमना कमिसननि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबांसा अनसायगिरिफोरा। मख'नो गोनांदि पि बार्मानि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। फैगौ 30 अक्ट'बर सनिबारखालि रायजोनि मोनबा बियाबाव खुंगोन उफेरा बिसायख'थि। मोनबा बियाबनि गेजेराव तामुलपुर, भबानिपुर आरो गसाइगाव बे मोनथाम बियाबा बिटिआरनि सिङाव। उफेरा बिसायख'थिनि सिगां एबसुआ दिनै क'क्राझाराव मोनसे खौरांगिरि मेल खुंना उदाङै गियालासेनो लोब लोब फैना भट होनो थाखाय रायजो राजा भटारफोरखौ खावलायदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' दैदेननायाव खुंनाय बे खौरांगिरि मेलाव बाहागो लादों आफादनि गोबांसा दैदेनगिरिफोरा। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव भटार रायजो राजाफोरखौ रावबो दाबि हुमखि सिगि सग' खालामनाङा होननानैबो दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायो। अदेबानि सुबुंखान्थि हादरनि खान्थि बादियै भटार रायजो राजाफोरा जेबो गिनाय गैयाजासे दाद गोसोजों गावबा गाव मोजां मोननाय बिजाथिनो उदाङै भट होनांगौ होननानैबो दिपेन बर'आ खावलायो। बेजों लोगोसेनो गोजोनै बिसायख'थि खुंनो हानाय बादि जिल्ला खुंथायफोरा गोख्रों रैखाथिनि राहा लानांगौ होननानैबो दिपेन बर'आ दाबि खालामदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गावनि हेंथायै तामुलपुर थानायाव नंखाय केस होदों होननानै गोख्रों अजद होदों बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफ दैदेनगिरि मनेस्वर बसुमतारीया। मनेस्वर बसुमतारीया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना बिश्वजित दैमारिया गावनि सायाव नंखाय केस जाबसिनदों होननानै बुंदों। बे केसखौ लानानैनो मैया तामुलपुर थानायाव गावखौ लिंहरनानै सानसे हर जाजासिम जिरायहोना दोनदों आरो साजा होदों। नाथाय बेनि सायाव गिया आरो रावबो गिनो नाङा होननानैबो मनेस्वर बसुमतारीया बुंदों। बबेखानि बिश्वजित दैमारिया लाजिना नंखाय राय फोनांना मोनथामसो दफायाव केस होदों आरो खुंथाय गोहोआव थानायफोरा सरासनस्रा रायजो राजाफोरनि मोनथाय आरो बुंनो हानायनि मोनथायफोरखौ सेख'नो नागिरदों आरो सिगिनो नागिरदों होनना मनेस्वर बसुमतारीया अजद होदों। UPPL दोलोनि दारै बर' रायजो राजा आरो बिटिसिआ जोबस्रांलांनायनि लामायावसै आरो बेखौ जों जेरैखि जाया गाबथानांगोन। बेनिखायनो गाबोन जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव तामुलपुर बियाबाव बिपिएफजों मदद होजानाय बिजाथि गणेश कछारीनो दोलै नोगोरै ओंखारबोनानै भट होनो थाखायबो तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ मनेस्वर बसुमतारीया खावलायो। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया
तामुलपुराव उफेरा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लादों होनना BPF दैदेनगिरि मनेस्वर बसुमतारिया दाबि खालामदोंमोन आरो बेनि थाखायनो मनेस्वर बसुमतारिनि हेंथायै केस होदों होनना मिथिनो हादों। आसाम गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय आसाम सोरखारा गोदानै दानानै होनाय साब कमिटिनि गिबि मेलखौ मैया खानापारायाव थानाय आसाम गोरोबथा मावफुंनाय मावख'आव जथुमनाय जायो। आसाम गोरोबथा मावफुंनायनि गोदान कमिटिनि गिबि मेलाव आसुनि दैदेनगिरिफोरजों बिफानारि मन्त्रि अतुल बरा आरो राङारि मन्त्रि अजन्ता नेउगा गुवारै सावरायो। बे मेलाव आसुनिफ्राय गाहाय बोसोनगिरि सौमित्रोल कुमार भट्टाचार्य, आफादगिरि दिपां कुमार नाथ, गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवा, बोसोनगिरि उदिप्तज्योति गगৈ आरो प्रकाश दासमोना बाहागो लायो। बेनि उनाव आसुनि आफादगिरि दिपां कुमार नाथआ खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला कमिटिया आसाम गोरोबथानि 5, 6, 7, 8, 9 आरो 10 नं दफाखौ मावफुंनायनि थाखाय रड मेप थियारि खालामगोन। 15 साननि उनाव फिन सावरायगोन आरो फैगौ दानथामनि गेजेरावनो गावनि रिपर्ट थियारि खालामना सोरखारनो गथायगोन। अदेबानि आसाम सोरखारजों दाना होजानाय बे साब कमिटिया 15 साननि गेजेर गेजेर जथुमबाय थागोन होननानै कमिटिनि मासिगिरि आरो मन्त्रि अतुल बराया बुंदों। मख'नो गोनांदि आसाम गोरोबथाया जोबोर खम समनि गेजेरावनो मोगथाङाव मावफुंजागोन होननानैबो साब कमिटिनि सोद्रोमा आरो राङारि मन्त्रि अजन्ता नेउगाबो बुंदों। आसामनि सिमाया आरोबाव सेबनायनि लामायाव सिमनायारि जेंनाखौ लानानै रायजोनाङै दुंहाव थासारि सोलिगासिनो थानाय समावनो आसामनि दरसे गामिया आसामखौ नागारना अरुणाचल प्रदेशआव हाबहैनो सिगांदों। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम अरुणाचल सिमनायाव थानाय तिनसुकिया जिल्लानि मार्घेरिटा विधानसभानि बांसिन उन गोग्लैसोनाय गामि महरै सिनायथि जानाय हानजुवारा गामिनि रायजो राजाफोरा आसामखौ नागारना अरुणाचल प्रदेशआव हाबहैनो गोसो जानायखौ फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला हानजुवारा गामियाव गं 22 थांसा जनजाति हारिनि नखरफोरा गोदो गोदायनिफ्रायनो संसार जाबोदों। मख'नो गोनांदि भारत उदांस्रिनि 75 बोसोर उनावबो आसामनि मोनसेबो सोरखारा हानजुवारा गामिखौ नायफिनालासे नासयबोनायनि थाखायनो रायजो राजाफोरा बे थांखिखौ लादों। मिथिनो हानाय बादिब्ला हानजुवारा गामियाव आसाम सोरखारनि सोलाय अरुणाचल प्रदेश सोरखारासो मोब्लिब फोनांजाबनायखौ जगायदों। बेनि अनगायैबो गामियाव लामा सामा बानायनाय, लोंग्रा दै जगायनाय, फरायसालि गायसंनाय, सावस्रि मिरु फसंनाय, रेशन कार्ड होनाय आरो बायदि बायदि जौगाखांआरि बिथांखिफोरखौ अरुणाचल प्रदेश सोरखारासो होबोदों। जायनि जुनै हानजुवारा गामिनि रायजो राजाफोरा दिनैनि सानाव आसाम सोरखारनि सायाव फोथायनायखौ नागारना अरुणाचल प्रदेश फारसे थांनो गोसो जानायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ 15 नभेम्बरनिफ्राय गामि गामि थांना कभिड भेक्सिन थुगोन। बे बाथ्राखौ खौरांगिरि मेलाव फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्त्रि शर्माया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना बुंदों दि कभिड भेक्सिन अभियानाव आसाम सोरखारा 95% जाफुंसारनो हाबाय। आसामाव दासिम 2,76 लाख सुबुंनो कभिड भेक्सिन होबाय। सोरखारनि थांखिया 2,10 लाख सुबुंनो भेक्सिन होनायमोन, नाथाय बे समाव भेक्सिन होनायनि खामानिया टारगेटनि गोजौआव थांदों। बबेखानि बैसोगोरा सुबुंफोरा न'निफ्राय ओंखारबोना भेक्सिन लानो नागिराखै। बेनिखायनो 15 नभेम्बरनिफ्राय 10 लाख सुबुंफोरखौ टारगेट खालामना गामि गामि थांगोन आरो भेक्सिन होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बेखौबो बुंदों दि फैगौ 15 नभेम्बरनिफ्राय भेक्सिन होनायनि बे अभियानखौ सप्तासेनि थाखाय जागायगोन। 2 कौटि सुबुंनो भेक्सिन होनाय बादिनो बे अभियानखौबो लादों। नभेम्बर दाननि गेजेरावनो रायजोआव गिबि द'ज भेक्सिन होनायखौ फोजोबगोन आरो 15 जानुवारि खालिनि गेजेराव नैथि द'ज भेक्सिन होनायखौ फोजोबगोन। बबेखानि नभेम्बर दाननि गेजेराव 1 कौटि सुबुंनो नैथि द'ज भेक्सिन होनो सुबुरुन होनाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। टकिअ अलिम्पिक ब्रन्ज मेडेलिस्ट आरो आसामनि मुंदांखा स्टार बक्सार लाभलिना बरग'हाइखौ आसाम पुलिसनि DSP महरै थिसनथाइ होसिगोन। बिस्थिबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जथुमनाय केबिनेट मेलाव बे बिथांखिखौ लाबाय। मख'नो गोनांदि बक्सार लाभलिना बरग'हाइनो आसाम पुलिसनि DSP महरै थिसनथाइ होनो थाखाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव बिथांखि लाबाय आरो गनायथि होबाय होननानै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ खौरांगिरि मेलाव फोरमायदों। बबेखानि लाभलिना बरग'हाइखौ आसाम पुलिसनि DSP महरै थिसनथाइ होगोन होननानैबो
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो सिगाङाव फोसावदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।